बिफाजों जिबाब थाबायनो आंहासो आलु थुफ्लिनाया माबायावनो मोखाङावनो थाव मा होनो दैया रेजेर जालायदों खामजासिगौमोन एसे बावबानो आखायावबो बेरदेरदों एसे। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जालायबाय जालायबावबाय नामा गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनांगोन होननानै। जोङो नै दायो कन्ट्रलावहाय माइरं लायनो थांनो नागिरदों आरो क्रिसाखौ फुथुनानै थांनो नागिरबाय। क्रिसायाबो सिरि मोनबाय, दा क्रिसायाबो थांबासिगोन आरो ओमफ्राय प्लास जोङो बाजै मोनावहाय खान्थाल लाफानो नागिरदों आरो खान्थाल ओंख्रि संगोन दिनैहाय, खान्थाल ओंख्रि जागोन। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। जि खुसि क्रिसिया थांफानो मोनसिगोनखाय सोखाबाय खाथियाव खाथियावलाय बहा मोननो ओंखामल' फोमोनदों ओमफ्राय ओंख्रिखौ दा संनोसै। दे गाखोदो बिफाजों जिबाब थाबायनो क्रिसिया अ थांनो मा हौवा थांसै लाजलायो गाबथारा बिरदार क्रिसिया हा नोरसिं मानो मा थाङा नोरसिंथ' दाबायदियाव गोरलै जायो। फिरथार थाथ'नांबायसो दसे क्रिसिया खालि बिमाल' नागिरो। अबे मा जोंना दानो मोनथ'नाय नङा, गोजानथार दसे थाथ'नांसिगोन। बियो मा खर नामखर नाम खालामग्रा आरो मालाय हारसाफोरनि। नेबाय थानो हायिनि फैथ'बाय जोङो बिमानै मोनाव दसे। बिसिनाव दा खान्थालखौ लांफानोसै आरो बिफाया लाना फैसिगोन दा माइरंखौ। क्रिसानि बाबाया आङो सानैनिबो फिंगार प्रिन्ट नांगौ सानदोंमोन आरो ओमफ्राय सानैनिखौबो नांलानो। दाख्लै फार्स्टआव खेबसे हैखांबाय, ओमफ्राय दा नांला आरो जायखिया जायनि नाम दङ बिनि गेजेराव सासेया फिंगार प्रिन्ट होबानो जायो आरो। ओंखायनो जों फैथ'बाय दा। दोदोम औवा दाउआलाय औवा फैमाम जानो नामा नाङा गोरगासिनो। ओमफ्राय आब'या एबि नेदों ना दादाया एबि नेदों। नै लाना फैबाय न'आव खान्थाल फिथाइखौ। अमा बेदर दंनै दंमोन आरो मैया, ओरैनो बेखौ एसे होनोसै, बानलु गोरानसे होनोसै। बेयाव सामब्राम गुफुर हाइजें देबाय, आं बेखौ नै सुनानै लाखाबाय। आलु दरसे होदों आङो नै दा रस थुफ्लेनानै रस ओंखारनायनि आरो लगायजों। थावखौ एसे बुरजा होनांगौ खान्थालाव।
माइरं एवबाय ना एसे मोजां एवनांगौलै खान्थालखौ होमबासो मोजां जायो दै होनानै दोनथ'बाय दसे गोदौथ'थोंसै र' मामा फै फिसाया दुस्थ'थारलै नै डिस्टार्बथा नों दुस्थ' हाय दासो लालायो मोनसिगोनानो ओंख्रिया मोनबायानो होनजाबाय आरो आंहासो आलु थुफ्लिनाया माबायावनो मोखाङावनो थाव मा होनो दैया रेजेर जालायदों खामजासिगौमोन एसे बावबानो आखायावबो बेरदेरदों एसे माबायाखै आरो खामाखै बेरदेरदों आरो आलुखौ थुफ्लिबायना ओमफ्राय ओरै बारल'नानै नांफैदों आरो दैया रेजेरनानै मोनसिगोन नै गोदौगासिनो मोनबाथाय जानोसै सोर खान्थाल ओंख्रि गोथाव मोनो आंनो कमेन्टआव खिन्थाहरदे लोगोफोर र' फाइनाल लुकखौ नुथारसिगोन आंनि खान्थाल ओंख्रि संनायखौ एक्सुवेलि जों खान्थाल ओंख्रिखौ जाफेरानो बोसोराव खेबसेफोरल' थांनाय बोसोरावथ' जायाखैनो खोमा मालाबा बोसोराव आं संदोंमोन आरो ओमफ्राय बारा मोजां जायाखैमोन बारा गोथाव जायाखैमोन ओमफ्राय आइ होप दिनैना साबसिन जागोन बा जादों मानो होनबा दिनैनिखौ एसे डिफारेन्ट स्टाइलै संदोंना गोथाव जाखागोन दिनैना अमा बेदरबो होलायनाय ना मा बुङो दा क्रिसानि बाबायासो मिथिगोन बेथ' जानला मोनला ओंख्रिखौ एसेबो गोथाव मोना बियो जानला मोनलाखौ एसेबो फसाया आरो बियो ओंख्रिफोरखौ गावना हले जेब्लायबो फार्स्ट क्लास जायो आरो गाव संनाया गावनि थाखायबा बेना गावनि बायदिबा मस्ला एखे स्पाइसिबासो मोजां मोनो बियो आरो एसे ग्रेभि स्टाइल बिदिसो बिनिया नै मोनबाय नै लोगोफोर फाइनाल लुकखौ नुबाय नोंथांमोना एक्सुवेलि ओंख्रियाथ' बिराद गोथाव साइज नुबाय ओमफ्राय एसे दैया रानद्रायबाय आरो नोंथांमोनजों रायलायनानैनो आंनि थाखायथ' जेरैबो जायो आंना संख्रि नांबानो जायो लोगोफोर जाखांबाय जोंहा ओंखाम जाखांबाय उदै थाइसेखौ थगायनो हाख'लायबाय खान्थाल फिथाइजों फिसनालाय मा आंखै थाथारनाय क्रिसिया जाखांबाय दसे जिरायनोसै Thank you so much लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बिदिबा लोगोफोर बाय बाय होनदोंबा नै दादायाबो क्रिसानि दादाया मालायनि पिस्टल लालायदों अबाव बायनाय होनदों देवोल फुजा जाम्बा देवोल फुजायावसो